Alo लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय हरग्रोनाय जाबाय। नै जानाया दासो फुंनि नास्ता जादों दाउदै केरेला परता ओमफ्राय नै गाइखेर साहा ओमफ्राय बे मा जाखोथाय सानवेचआव होग्रा सानवेच माने बेयाव लागायनानैहाय आरामसे जानो हागोन आरो बेखौलाय आं बानायदों न'आवनो। जानोसै सायाव सोमनानै जानोसै। दासो फुं जादों नैया दासो सिखारदों। लुबैनो नाङा दे। सोरनिबा फन फैलायबाय। मा जाखो